Puila hambai sini salah satu news channel lo. Oke, ini saitri Hrishyamukh kaisa lukutung panda kayaknya ini mian sini Vishnunogor marni sini Hrishyamukh jera. Flag rock Kaijak Oke, poster rock kata lama-lama wa. Oke, ini pungo ekta guri naimani kaisa sini poster no sini Maharajani poster no sisi woi flag rock no suku pai gina joto polong rock khitar paijak sabule sisi habun obole BJP ni bai bahini rock borok no khlaigo जों आसा खालामो जों ताबोसो जरा मंसा बरक न जों सायाखौ मंसाबो जों माबा हियाखौ जों ताबोबो जों शान्तिबाबो जों मा लुगुथुं कानना जों सक्सेस खालामना होनै जों चिनि युरप माइ खालागे जों गुथुम लागे जों दंगो ताबो जों जत नरम आफिनो नंगिमानो बा जत फुस्ता रक फ्लेग रक 200 आरेसो जों फ्लेग काइमानि रास्ता रास्ताबो जत खितर फाइजाखौ मा हैदों बलासिने तमाहनाय हाब वागारासे बिनि तमाहनाय जे सामंग सित्रा तांगारो तामने बागै बिनि जे पोस्टारनो सिसि खैमनाय हा नों बिनि बागै तामा मेसेरनाय जे गुबुननि पार्टी दं आं बरकनो मेसेज नमसगो माहाय खिगे जाते माहाय ताखैथुं बरक भबिष्यति रग माहाय खिगे जब माहाय के लुगुथुं पाना खै ब्रुम ब्रुम माहाय रनो जे बीजेपी नि जे थिमरंग रक माहाय खैगे फ्लेग रनो माहाय तास कुथुं आं बरकनो सानामसंगो जों बाय बाक्सा जदि माहाय खै तेवाइसा जदि जों माहाय के जों खैजा नंखां के सिनि सिनि युर दग एबा के सिनि सिक्ला रक बरक दंगलाक नायगे दंगलाक नै जों खावानसो